Tuang tengah gebong. Busio. Kim ni. Rồi thay sản dân thấy Sebenarnya hari mau mengambil uang jangannya itu jangan kabar sampai ke sana dan semua boleh nak dalam musim sampai pagi dia pun kita pergi dengan ini ko mesti tahu nama kami sini berbuat semua ini apa yang kau lakukan kita pergi dengan ini Mina Rani 비타민C 그래서 그래서 보다 해봐 비타민 Jangan sama dong. Kan kam. Igar baru lelang memang bawa petani. Jadi igar tak horlah memang. Apa sih kusrel lagi? Kaisan nama tension dalam lagi. Kaisan sudah tension dalam kan banda. Nih, apa? Mama udah bahai. Sari show. Sulis. Sari sulis. Kapse मोनलों बुआ मारे मोन 20 थाखा आं लोंबाय थाहाय बे साहा उदै दुराखौ आं लाल साहाखौ लोंथारला आं गाइखेर साहासो लोङो लोङा आङो नै सफैमारबायसोमोन जोंनो न' लोंबा नांलालै नांला एडमिसन 20 थाखा लायो नै गांसेयाव 20 थाखा उफाय गैया टिकेट दाननानै हाबनांगौ नै 20 थाखा बेरे 20 थाखा lah habis lagi nih borian wina doknya
मा मा नांगौ बेहाय मोनगोन गासिबो दख'ना बाजार जोब मरन होजोबखानांगौ नै यार कहाँ ऐसा याराना याराना कहाँ ऐसा याराना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना तेरे जैसा यार कहाँ ऐसा याराना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना बारलों मोजां नालाय दंफांनि सेराव बरिया लायनांगोन बेखौ माहाजोन जाफ्लाबाय होल्डिंग আছে না आखाया बै हौवाना सावफ्रामजोबबावनाय न' बानायबानो जायो बेफोरबायदिया बरिया बोरमाना मा जाखो बेलाय बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा एबा फावथिना नायनो मोजां मोनग्रा दा मोजां होनदों बर'नि मोजां एबा मोसानाय दामनाय देनाय खननाय 바로 이제 팡도 버려 Podcast.